गुबुन जाथिजों हाबा जाखाबायना बर' भाषा रायलायनानै भिडिअ दा लाबोसै नङा होमबा नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायबाय ओमफ्रायहाय लोगोफोर नोंथांमोना गोबां बे भिडिअखौहाय भाइराल जानायखौ नुखाबायबो जानांगौ नङा होमबा गोबां माने भाइराल जागासिनो आरोना सासे आइजो माने गुफुरनि बबेबा गामिनि होनदों आरो नोंथांमोना भिडिअखौ माने मोजाङै खोनासंजोबोबा माने मिथिगोन गुफुरनिफ्राय जेनेबा अबावबा माने सासे सिख्ला नामा ना एसे खर'फ्रासो बारा थिग नङा नामा बेखौ आं मिथिला दै ओमफ्राय दा बियो बुंदों माने बर'खौ नाङा आं बर' नङा माबायदि जानायबो खोनालायलांदों माने आं माने सोरबा बै सिनाय मोनै मानसिनाव माने बेबो माने खारसनफैदों जाहैदों माने हाबा जानो बेफोरबायदि आरोखि नोंथांमोना भिडिअखौहाय नायजोबोबा निस्सय मिथिगोन मोजां गोसो होना खोनासंबा नैबे सिगांनि हारसानि बुंनायाव दै दाननाङा भिडिअखौ दाननानै नायोब्ला बुजिनाय नङा ओमफ्राय माने बेवहाय बुंदों आरोखि बै माने हिन्जावसाया बै न'खरनि मानसियाबो सिनायानो बै हिन्जावसाखौ बर' हिन्जावसाखौ आरोखि दा बे हिन्जावसाया जाहैबाय बैनाव खारसनफैदों जाहैदों माने हाबा जानोसै थाङा नों गुफुरनि होननाय जों खोनानो मोन्दों माने दैमुनि भिडिअफ्रावबो खोनानाय मोन्दों आरोखि स' लोगोफोर नोंथांमोना बै भिडिअखौ दानालासिनो मोजाङै नायलाङोब्ला गोसो होनानै खोनासंबा बुजिगोन आरोखि Nah, ini sini apa boleh daerah rumah isi boleh. Inti sini apa? Nengko जोङो माबानोसै नागिरदों दायो बेयाव हाबा लादों जोंनि न'निफ्राय बेयाव दायमारिनो थांगोन गाबोन समफोर इसानि न'खरनिया दायमारिनो थांगोन मा जायगायाव थांगोन दा गहपुराव थांगोन गहपुर मा गामि थेङाबारि ना औ Tuale mari nung mas kita dulu kembar sini. Aku kayak dimana ikan tuh nisani jengi borokom ngah man ang ngebai tuh sampai kupuri siang. Mana tuh bilang Pokoknya nggak ada mana? Ang pokoknya lah kan ang nisani nami ang lang ibi macam mana? Oh kasar kamu kok ikan tuh ang kuya. Oh aku lagi nak piteng. Ni mo장 그는 mana दा नोङो गुबुनावसो दंफैयो नालाय आं बिसेंग्राखौ मोजां मोनो बिजोंनो थागोन खोनाबाय नानि नोङो दायो हारसानावसो दंफैयो नालाय बिनिखायनो जोङो बर'फ्रा नोंखौ जाहाथे बेफोरबायदि दाजाथों होननानै नायफैदों आरो ना नोंखौ दा जों गामिनि नालाय नायनो फैदों आरो बबेनिफ्राय फैदों जाबाय एफा बायद' होनाङा आं इसा फिसालाखौ मोजां मोनो मा गामिनि नों मोजां मोननाया फिसा फिसाला गैयाथ' फिसाला सोर होनदों फिसाला गैया होननानै दङ हाबा होगोन मा नाम थगायदों बिसोरो थगायाखै दे थगायाखै नानि मा नाम नानि मोजां मोननाया मा नाम इनिया नों मोजां मोननाया हाबासो होनसै जों मा नाम इखिन्थ' नामा र' खिथानो नामखौ अरुन मा लिरो सावरा अरुन सावरा ना इटानगराव ना नोंबो बाहेरायाव थायोमोन नामा आं बाहेरायाव थायोमोन बेजों खामानि मावफायोमोन जोङो बेहायनो लोगो मोनलायदों आरो लोगो मोनलायदों आंनि बिमाया मिथिगौ बिफायाबो मिथिगौ
अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला बुजिबाय खोनासंदोंब्ला मोजाङै खोनाखाबाय नङा होमबा बै न'खरनि हिनजावसानि माने हौवासानि न'खराबो मिन्थिया जाहैदों बै हारसाफोरनि बुंनायाव आरोखि ओमफ्रायहाय आं दिनै बेखौसो बुंनो सानो जोंनि माखासे बर'फ्रा माखासे दे गासिबो नंजोबा सानै साथामसोआ माने बेफोरबायदिनो बर'खौ बदनाम खालामगासिनो नाथाय बे हिनजावसाया खर'फ्रा बारा थिग नङा नामा आं बेखौसो माने बुजिनो मोनदों आरोखि आसा खालामो आङो माने न'खरनि मानसिफोरा बिथांखौहाय लांफैफिनथों नङा होमबा दाहालागै लांबायबो जानांगौ बा नागिरनानै मोनबायबो जानांगौ मानो होनबा ससियेल मिडिया जुग ना दानि जुगाव सोरबा माबा मोनसे जाब्लानो दसेनो फिर ससियेल मिडियाआव होबानोखि मोनो आरोखि दा आंबो आरो लांफैयाखैबा बेखौनो खावलायनो सानो न'खरनि मानसिफ्रा अननानै लांफै जि जेनेबा एसे खर'फ्राबो थिग गैयिफोरबायदि नुयो हिनजावसाखौ बुंलाबायनायफ्राव आरो ना हमदांनो हायो मोजांबाथ' मोजाङानोसै गाज्रि मोननाङा नङा होमबा ओमफ्रायहाय लोगोफोर आङो बै बिनानावखौ बुङा दै दा बे बिनानावनि अनगायै जोंनि गेजेरावहाय सानै साथामसो भिडिअ बानायग्राबो दङ माने गुबुन जाथिखौहाय हाबा लानाय ओमफ्राय गावनि फिसाफोरखौ माने जोङो भिडिअफ्राव बबेबा भिडिअफ्राव फिसाला फिसाजोफोरखौ नुयो माने बर' रायज्लायनो रोङा मा बेफोरबायदि नुयो आरोखि ओमफ्राय आङो बेखौसो सानबाय थायो लोगोफोर बै जोंनि माखासे बर' हिनजावफ्रा बा आइजो सिख्लाफ्रा गुबुन जाथिजों हाबा जाबाय नङा होमबा गुबुन जाथिजों हाबा जाबाय जानायाथ' हा जाबाय नालाय नों जोब्बायब्रा नोंनि बै टाइटेल नङा होमबा उपाधि होनो ना उपाधिखौ मानो लायो बर'निखौ सोरबा बसुमतारी सोरबा नार्जारी सोरबा दैमारी हा मानो बेफोरबायदि बर'नि उपाधिखौ लाबाय थायो नों गुबुन जातिजों हाबा जाबाय नालाय हा नों गुबुन जातिजों हाबा जाखाबाय जिथिया नोंनि बै उपाधिखौ सोलायना लानांगौब्रा नों जायजों हाबा जाहैदों बै माबाखौ उपाधिखौ लाहैनांगौ नङा होमबा लोगोफोर लासिंसिं बर'खौ बदनामसो खालामदों ना माबादों फस्थायदों हा फस्थायनायखाय बै गुबुन जातिजों हाबा जाखांनानै फस्थायखांनायनि उनावसो माने टाइटेलखौ दाबो सोलायाखै आरोखि नै बेफोरबायदिबो सानलायलाङो आं मालाबानि समाव लासिं सिं ओमफ्राय बर' रायलायबाय थायो मा घन्टानो मा नांनायनि हाबा जानायमोन गुबुन जातिजों नङा होमबा बर' रावखौ मानो रायलायबाय थायो रायलायनांला बर' नंला नोंसोरो गुबुन जातिजोंहाय हाबा जाबाय नालाय गुबुन जातिजों हाबा जाखाबाय जिथिया मानोथो बर' रायलायबावनांगौ मानोथो बर'नि उपाधि लाबावनांगौ नङा होमबा दरखार गैया लानाङा जोलैनि हांगार होनोब्ला नै बेफोरखौ होनो आरोखि लोगोफोर सानै साथामसो दङ एकदम ब्ला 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 भिडिअ होबाय थायो आं नामखौ लाथ'ला नोंथांमोना हमदांनो हाखागोन जाय बिथांमोनखौ आङो बुंदों माने बर' जातिनि मान सनमानखौ बिसोर गुबुन जातिनो फानखाबाय गुबुन जातिनि हौवा लानानै नङा होमबा हा बर'आ मोजां नङा बर' जातिया मोजां नङा होननानै नोङो बै गुबुन जातिखौ हाबा लाखाबाय दिनैनि दिनाव बैसि बर'नि टाइटेलखौ मा घन्टानो लाबाय थायो मानो बर' भाषाखौ रायलायबाय थायो हा नंगौ नङा रायजोफोर लासिंसिं बर'खौ फानखाबाय बे जेराव बर' जातिया जेबो गुन्दै गैया होननानै गुबुन जातिखौनो हाबा लाखाबाय गुबुन जातिजों ज' दारि गानो बेफोरबायदि नंगौ नङा लोगोफोर ओमफ्रायहाय माखासे बेफोरबायदिनो गोबां जोङो थांनाय समफ्राव नुबोबाय नङा होमबा गुबुन जातिजों हाबा लाबाय ओमफ्राय बुथार जाबाय सोरबा बायदिया नासयजानानै है आंनि भिडिअफोर चेक खालामबा मोनगोन माने गुबुन जातिखौ हाबा लानानै ओरैबायदि नासयजानानै माने बेमार जानानै न'आव फैनाय नङा होमबा बेमार जानानै न'आव फैनाय माने गुबुन जातिखौ हाबा लाखांनायनि उनाव ओरैबायदि माने नासयग्लि जानानै न'आव फैफिनना थाफैनांफिनदों नङा होमबा आंनि भिडिअ चेक आउट खालामबा नोंथांमोना मोननो हागौ आंबो बोरैबा मोनोब्ला लास्टआवहाय बे स्क्रिनाव लास्टआव आं भिडिअखौ मोनफिनोबा लास्टआवहाय स्क्रिनाव माबानानै होगोन आं ओमफ्राय नोंथांमोना नायनो गोसोथारबा चेक आउट खालामबानो जाबाय आरो माने आङो नायगिरना मोनोब्ला स्क्रिनाव जोबनायाव फैगोन बेयाव टाच खालामना नायबानो मोनगोन माने गुबुन जातिखौ हाबा लानानै नासयजानानै मा जादों बियो बर' आइजोआ न'आव फैनानै बेमार जाफैदों नै बेफोरबायदि जादों आरोखि ओमफ्राय उनाव फस्थायबाय नङा होमबा दिनै नों गुबुन जातिजों हाबा जानानै थाहैबाय बर'खौ नांला बर'खौ मुगैनानै नङा होमबा ओमफ्राय गुबुन जातिया नासयबाय बेमार जाबाय बुख्रेबजाबाय बुग्लिजाबाय ओमफ्राय दा फैफिननांबाय गारि गुरि बिमानि न'आव नङा होमबा बिमा बिफानि न'आव होमबा दा बर' बिमा बिफायाथ' बर'सो नङा होमबा
दा नोङो बर' बिमा बिफाखौनो नेवसिनानै थांखाबाय नोङो गुबुन जाथिजों ओमफ्राय दा बर' बिमा बिफाखौनो नायग्रोबोफिननांबाय नङा होमबा नैफोरबायदि जायो आरोखि बेखायनो आङो खुब खावलायो आं नैबे बिनानावखौ होनाखै दै गुबुनफोरखौसो होनदाङो आं बेखौनो खावलायो जोंनि बर' माखासे सिख्लाफोर लाइमोनफोर हो दानि जुगाव गुबुन जाथिखौ दा गोसोथो नङा होमबा गुबुन जाथिजों हाबा दा जा बर'खौनो बर'आ बर'खौनो लानांगौ नङा होमबा अननाय दंब्लाबो अननाय गैयाब्लाबो मोजोमसे अननाय माने मोनब्लाबो बा बोथिसे ओंखाम सुख सान्ति मोनजाब्लाबो हो दानि जुगावथ' जोंनि गोबां लाइमोन सेंग्राफ्रा बेबायदि बेखार थानायखौ जों नुनो मोना माने गोबां खस्थ' खालामनायखौसो जों बांसिन नुनो मोनो आरोखि नङा होमबा स' लोगोफोर नोंथांमोना मा सानो जोङो ससियेल मिडियायाव ब्ला ब्ला नुबाय थायो गुबुन जाथिजों हाबा जानानै फिसा खांलायलायनानै हो बर' भाषायाव बर' रावाव बै गुबुन जाथिनि बायदिसिना धोरोमनो माबा माबि फुजा खालामनाय माबा माबि बेफोरबायदिखौ एकदम माबायो एक्सप्लर खालामो आरोखि माबायावहाय माने बर'खौ फोरोङो माने बर'आ गाव बेनि बायदिब्ला बर'आ मा जानांसिगौ बै गुबुन जाथिनि माने नियम खान्थिफोरखौ सोलोंनांसिगौ आरोखि ओरैबायदि लासिं सिं हा नों जाबाय नालाय जाबाय थांदोब्रा सिरि थाहैदो बर' भाषा रायलायनांला बर' नों गुबुन जाथिजों हाबा जाखाबाय ना बर' भाषा रायलायनानै भिडिअ दा लाबोसै नङा होमबा बेफोरबायदि आरोखि लासिं सिं साला स' लोगोफोर बेबायदिखौ बेयावनो जाबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय